खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 10 फेब्रुवारि BTC गोरोबथा सान थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTC गोरोबथाया जादोंमोन 20थि BTC गोरोबथा सानखौ फालिनो थाखाय साखाफारा जादों BPF दोलोआ BTC आव मोन 10 साब डिभिजन दङ आरो बे मोन 10 साब डिभिजनाव मोन 10 जिल्ला BPF कमिटि दं बेफोर मोन 10 जिल्ला कमिटिफोराव गाव गावनि पार्टी हेडक्वार्टारफोराव BTC गोरोबथा सानखौ फालिनाय जागोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो कक्राझार जिल्ला BPF राजखान्थि दोलो हिसाबै सेन्ट्रेलि कक्राझार जिल्लायाव थानाय देबोरगावनि मुंख्लं सिमेट्रियाव मुंख्लंफोरनो मान बावगोन होननानै फोरमायथिदों दिनैनि सानाव गिबियावनो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फुंनि 9:30 रिंगायाव BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबारजों मान बावगोन बेनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा देबोरगावआव थानाय मुंख्लं सिमेट्रियाव फैनानै BPF दोलोनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लं बिर जोहोलावफोरनो बिबारजों मान बावगोन बेनि उनाव हाग्रामा महिलारिया BTC आसाम आरो भारतनि गासै रायजो राजाफोरनिसिम पाब्लिक एड्रेस खालामगोन बेनि अनगायैबो चिरां जिल्लानि सामथाइबारियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव BTC गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै खुंनाय जागोन सानजौफु 2 रिंगानिफ्राय मोनानि 9 रिंगासिम बायदि बायदि हारिनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय थागोन लोगोसे मोसानाय मेथाइ खननाय फोरबो थागोन बेनिखायनो रायजो राजाफोरखौ फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय खावलायहरदों BPF दोलोनिफ्राय आसाम सरकारा जोंखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायदों नामा ना आसाम सरकारनि सायाव जोंनि नारसिननाया लोरबां जादों आसुनि दैदेनगिरि कीर्ति कमल बराखौ नंखायै एनकाउन्टार खालामनायनि थाखाय नगावनि पुलिस प्रदीप बनियानि हेंथायै दान मोनसेनि गेजेरावनो राहा लाबाय आसाम सरकारा दाय गैयै नगावनि कीर्ति कमल बराखौ एनकाउन्टार खालामखांनायनि उनाव नंखाय दाय जाबसिनदोंमोन नगाव पुलिसा नाथाय नगावनि रायजो राजा फरायसा समाज लाइमोन समाज आरो अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि गोख्रोङै सोमावसारनायाव आसाम सरकारा एनकाउन्टार खालामग्रा प्रदीप बनियाखौ सासपेन्ड खालामनायनि बिथोन होबाय लोगोसे नगावनि SP आनन्द मिश्राखौबो ट्रेन्सफार खालामनाय जाबाय आरो आसाम पुलिस हेडक्वार्टाराव पस्टिं होनाय जाबाय बेनि अनगायैबो नगावआव SP आनन्द मिश्राजों दाजानाय नारकटिक्स स्क्वाडखौबो सिफायनाय जाबाय लोगोसे SP आनन्द मिश्राजों दाजानाय नारकटिक्स स्क्वाडआव थानाय गासैबो पुलिसफोरखौबो गुबुन जायगायाव ट्रेन्सफार हरनो थाखाय बिथोन होबाय आसाम सरकारा थांनाय माखासे सान सिगां नगावनि कीर्ति कमल बराखौ ड्राग्स केसाव सोमोन्दो दं होननानै नगाव पुलिसा गाज्रि बुग्लिनायजों लोगोसे आथिङाव गुलि गावदोंमोन बेनि उनावनो रायजो राजाफोरनिफ्राय लानानै माखासे आफाद आरो आसुआ गोख्रोङै सोमावसारदोंमोन बिथांमोननि सोमावसारनायखौ नुनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि पवन कुमार बरठाकुरनो बिबान होदोंमोन आरो बेनि सायाव 7 साननि गेजेरावनो रिपर्ट होनो थाखाय बिथोन होदोंमोन आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि पवन कुमार बरठाकुरा रिपर्ट होनायनि सायाव बिथा खालामनानैनो आसाम सरकारा दाय गैयै कीर्ति कमल बराखौ एनकाउन्टार खालामनायनि सायाव राहा लादों बे जाथायनि अनगायैबो साननै सिगां प्रतिदिन टाइमनि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ बुग्लिनायनि दायावबो बासुगाव पुलिस थानानि सानै कनस्टेबल प्रदीप साहा आरो LR बर्मनखौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय दाय गैयै जयन्त देबनाथखौ कनस्टेबल प्रदीप साहा आरो LR बर्मना गाज्रियैनो बुग्लिदोंमोन बेखौ लानानैनो खौरांगिरि गौथुमा गासै आसामावनो सोमावसारदोंमोन दा आसाम पुलिसनि कनस्टेबल प्रदीप साहा आरो LR बर्मनखौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों आसाम पुलिसनि स्पेसियेल DGP LR बिश्नय बिथाङा लोगोसे सरासनस्रा सुबुंफोर आरो खौरांगिरिफोरजों जाहाथे पुलिसफोरा गाज्रि आखु बाहाया बेनि थाखायबो गासै पुलिस थानायावनो मिथिहोनाय जाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा दाय गैयै जायखिजाया सुबुंनि सायाव आसाम पुलिसनि दादागिरि खालामनायनि हेंथायै आसाम सरकारा जि राहा लादों बियो बाख्नायजाथाव आरो बेखौ जों बयबो बरायो नाथाय गुबुन फारसेथिं जोंनि बर'फोराबो दाय गैयालासे गोबां एनकाउन्टार खालामजाबोदों माब्लाबा आसाम पुलिसा थोंजोङै एनकाउन्टार खालामदों माब्लाबा हाग्रा बिफाना गोरोन्थियै गुलि गावदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों आरो बेबायदि गोबां नाथाय साबेसे थार बिजिरनाय मोनदों रायखांनो गोनांदि कक्राझार जिल्लायाव जोंसार आरो जनक ब्रह्मखौबो नंखायै साजायनानै एनकाउन्टार खालामदोंमोन बेनि सायाव रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसाफोरा गोख्रोङैनो सोमावसारदोंमोन जायनि थाखाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय कमिसन दानो थाखाय आसाम सरकारा बिथोन होदोंमोन आरो रिपर्ट जमा होनो थाखाय मोनसे थि समबो होदोंमोन नाथाय बेफोरखौ गोदोनानै थानाय बायदिखौसो नुनो मोन्दों गोबां सान आरो दान बारलांबाय दिनैसिम थार बिजिरनाय मोननो हायाखै गंनैबो नखरा जाय जोबोद दुखुनांथाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरा BTR ना BKWACआव हाबमारगोन बेखौ लानानै गोबांनि गोसोआवनो सोंथि बेरखांदों आसाम सरकारनि माखासे बिफाननिफ्राय
बेखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों दि गिबियाव मोनसे लाइजाम दैथायहरग्रोयो उनाव फिन बे लाइजामनि सायावनो गोदानै लाइजाम दैथायहरफिनबावो। आसाम सरकारनि वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस WPT एन्ड BC नि जइन्ट सेक्रेटारि AN हाजरिका बिथांनिफ्राय बिश्वनाथ जिल्लानि DCनिसिम गांसे लाइजाम दैथायहरनाय जादोंमोन। जाय लाइजामनि गेजेरजों जइन्ट सेक्रेटारि AN हाजरिका बिथाङा BKWAC बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बियाफोरखौ थि खालामनो थाखाय आरो फोसावनो थाखाय बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बर' गामिफोरनि लिस्ट एबा फारिलाइखौ जमा होनो थाखाय बिथोन हरदोंमोन। दा बे लाइजामनि सायावनो फिन आसाम सरकारनि वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस WPT एन्ड BC नि जइन्ट सेक्रेटारि AN हाजरिका बिथाङा बिश्वनाथ जिल्लानि DCनिसिम गोदानै लाइजाम दैथायहरफिनदों। सिगांनि दैथायहरनाय लाइजामनि सायावनो फिन गोदानै लाइजाम दैथायहरफिननायाव लिरदों दि सिगाङाव BKWAC नि बियाबफोरखौ थि खालामनाय आरो फोसावनायनि थाखाय बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरनि लिस्टखौ जमा होनो थाखाय जि बिथोन होनाय जादोंमोन बेफोर लिस्टखौ बे समाव गोनांथि गैला। BTC गोरोबथा सान 10 फेब्रुवारिखौ फालिनायनि जेबो ओंथि गैया होननानै बुंथियो MLA जयन्त बसुमतारिया। बिथाङा बुंथिदों दि BTR गोरोबथा जाखांनायनि उनाव BTAD खौ सिफायनानै BTR मुं होनाय जादों, बेनिखायनो BTC गोरोबथा सानखौ फालिनाया जेबो ओंथि गैया। BTC गोरोबथा जानायनि सिगां BAC गोरोबथा जादोंमोन, नाथाय BTC गोरोबथा जाखांनायनि उनाव BTC खौ सालायग्रा हाग्रामा महिलारि सोरखारनि दैदेननायावबो BAC गोरोबथा सानखौ फालिबोआखैमोन होननानै बुंथियो MLA जयन्त बसुमतारिया। बिथाङा बुंथिबावदों दि भारत सरकार, आसाम सरकार आरो BLT नि नाजानायाव BTC गोरोबथा जादोंमोन। बेनि उनाव भारत सरकार, आसाम सरकार, एबसु आरो बर' सोमावसारग्रा आफादनि गेजेराव दिनै BTR गोरोबथा जाबाय। गणतान्त्रिक बेबस्थायाव खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा संबिधानखौ मानिनानै सोलिगोन होननानै समायखिरा लायो। अब्ला संबिधानखौ दहाय लानानै संबिधानखौ मानिनानै सोलिगोन होननानै समायखिरा लानाय खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा माबोरै BTC गोरोबथा सानखौ फालिगोन? बेजों BTR गोरोबथाखौ मान होयि खालामनाय जागोन होननानै बुंथियो बिथाङा। आरो BTC गोरोबथा सान फालियोब्ला बेयाव जेबो जुक्ति गैया आरो संबिधाननि बेरेखा होननानैबो बुंथिबावो बिथां MLA जयन्त बसुमतारिया। गुबुन फारसेथिं दानि BTC सरकारा BTC गोरोबथा सान फालिनायनिफ्राय गोजानाव थानायखौ BPF दोलोनिफ्राय बुंथिदों दि BTR खौ दिनैबो BTC सरकारानो सालायगासिनो दङ। BTR सरकार होननाय दिनैसिमबो लेखा पत्रफोराव जेरावबो नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो दानि BTC सरकाराबो BTC गोरोबथा सानखौ फालिनायाव बिबान दङ। बेनि अनगायैबो बुंथिबावो दि बिथांमोनहा गावसोरखौनो हारिनि थाखाय नांग्रा होननानै फोरमायथियो। जोंनि हारिनि थाखाय आरो BTC नि थाखाय जायफोर बिथांमोनहा गावसोरनि जिउ बावबोदों बिथांमोन मुंख्लं जोहोलावफोरखौ मान होनाया दानि सरकारनि बिबानमोन। नाथाय दानि BTC सरकारा BTC गोरोबथा सानखौ फालिनायनिफ्राय गोजानाव थानायखौ रायजो राजाफोरजों लोगोसे दोलोआ दुखु मोनदों होननानै फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। आरो बुंथिबावो दि जोंनि मुंख्लं जोहोलावफोर जाय जोंनि हानि थाखाय आरो BTC नि थाखाय जिउ होदोंमोन बिथांमोन मुंख्लंफोरखौ जों मान होनो रोङाबा आरो सोर मान होबावगोन होननानै। गभर्नमेन्ट अफ आसामनि पार्सनेल डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे नटिफिकेशन ओंखारदों। नटिफिकेशननि गेजेरजों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR नि गोदान प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि पस्टिं होनाय जादों। दानि BTR नि प्रिन्सिपाल सेक्रेटारि श्री शान्तनु P. गडमारे IS बिथांनि जायगायाव गोदानै BTR नि प्रिन्सिपाल सेक्रेटारि हिसाबै श्री अनुराग गोयल IS बिथांखौ थिसननाय जाबाय। IS अनुराग गोयल बिथांखौ BTR नि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बिबान होनायनि अनगायैबो आसाम गभर्नमेन्टनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टआवबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि एडिशनेल बिबानबो होनाय जादों। उत्तर प्रदेशआव बिधानसभा बिसायख'थिया दिनैनिफ्राय जागायजेनगोन। गासै मोन 7 खोलोबाव खुंजागोन बिधानसभा बिसायख'थिया। अक्ट'आ 10 फेब्रुवारि, 14 फेब्रुवारि, 20 फेब्रुवारि, 23 फेब्रुवारि, 27 फेब्रुवारि, 3 मार्च आरो 7 मार्च गासै 403 बियाबनि थाखाय बिसायख'थिया खुंजागोन। आसामावबो आसाम मिउनिसिपेल इलेक्शन 2022 नि अक्ट'खौ फोसावनानै होबाय आसामनि स्टेट इलेक्शन कमिशना। स्टेट इलेक्शन कमिशनार अलक कुमार बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों दि आसामनि मोन 80 मिउनिसिपेल बर्डनि बिसायख'थिया फैगौ 6 मार्चआव खुंजागोन आरो 9 मार्चआव साननाया जागोन। आसामनि मोन 80 मिउनिसिपेल बर्डआव गासै 977 मासि दं आरो बेनि थाखाय 2054 बुथआव खुंनाय जागोन। स्टेट इलेक्शन कमिशनार अलक कुमार बिथाङा फोरमायथिदों दि 6 मार्चआव जानो गोनां आसामनि मिउनिसिपेल इलेक्शनाव गिबि खेबनि थाखाय EVM बाहायनाय जागोन।
आसामाव जेब्लानिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि सोरखार जादों अब्लानिफ्राय थांनाय 8 जानुवारिसिमनि गेजेराव पुलिसनि एनकाउन्टारजों सा 28नि जिउ खहा जादों आरो सा 73 जोखोम जादों। मख'नो गोनांदि आसामाव जेब्लानिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिनि बिबान लादों अब्लानिफ्राय दासिम जाबोबाय थानाय एनकाउन्टारफोरा नंखाय एनकाउन्टार होननानै दिल्लीनि एडभकेट आरिफ जावाद्दार बिथाङा गुवाहाटी हाइकर्टआव PIL फाइल खालामदोंमोन आरो बिथांनि PIL फाइलनि सायाव बिथा खालामनानै गुवाहाटी हाइकर्टआ बेनि सायाव रिपर्ट जमा होनो थाखाय आसाम सरकारखौ बिथोन हरदोंमोन। आसाम सरकारा दा बेनि सायाव रिपर्टखौ जमा होबाय। आसाम सरकारा होनाय एफिडेविट फाइलनि बायदिब्ला थांनाय बोसोरनि 10 मे अदेबानि जाय साननिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रिनि बिबान लादों बे साननिफ्राय लानानै 28 जानुवारि 2022 मायथाइसिम आसाम पुलिसनि एनकाउन्टारजों सा 28 रुंसारि जादों आरो सा 73 जोखोम जादों। आसामनि अनगायैबो गासै भारतआव थांनाय 5 बोसोराव पुलिसनि एनकाउन्टारजों सा 655 थैनो गोनां जादों। बेनि मादाव आसाम पुलिसनि एनकाउन्टारजों थैनायनि अनजिमाया 3थि रेंकआव दङ। बयनिख्रुइबो बांसिनै छत्तीसगढ़आवनो गासै सा 191 थैनो गोनां जादों। उत्तर प्रदेशआव 177, आसामाव 50, झारखन्डआव 49, उडिशायाव 36, जम्मु एन्ड काश्मीराव 35 आरो माखासे। बे रिपर्टखौ मिनिस्टार अफ स्टेट फर होम नित्यानन्द राय बिथाङा फोसावदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।